राङापारा मा जायगा होनदो माइनावस्रि नै बहुत गोजाननिफ्राय फैदों आरोना आदामोना ओमफ्राय खाथिनिफोरा बहुत गियो हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' गाइस आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहानाव कक'आ चक्लेट फुलि लांनो फैगासिनो दं आरोना लोगोफोर बेखौनो आङो नोंथांमोननो एसे देखायना होनोसै होननानै भिडिअ लाना फैबाय आरोना नोंथांमोननो शेयार खालामाबा सोरनो शेयार खालामनो नङा होमबा नोंथांमोनानो आंनि फेमिलि जाहैबाय ओमफ्राय बबे गामिनिफ्राय फैदों आं मोनथिनायखिनिखौ एसे खोन्थानानै होनोसै आरोना 1 नाम्बारावनो जाहैबाय राङापारा 2 नाम्बाराव जाहैबाय बेरेंगा होनो जोंनि खाथिनिनो ओमफ्राय 3 नाम्बाराव जाहैबाय कारिगाव आरोना आं मोनथिनाया बे मोनथाम आरो दंबावो नामाथाय आं हासबेन्डनियावबो मोजां सोंनानै लायाखै आं मोनथिनायखिनिया मोनथाम आरोना ओमफ्राय राङापारानियाबो बारा गोबाव गैला मोनफैथारसिगोन आरोना ओमफ्राय जोंनि बे चक्लेट फुलिया बैसो गोरलैनि नङा नालाय बिफां गोरानिसो ओंखायनो जोंनाव दा लांनो फैदों आरोना जों बिफां गोरलैनिखौ माब्लाबाबो खालामखाया बिफां रानायनिखौसो जों खालामखायो आरोना लोगोफोर ओंखायनो बिथांमोना जोंनाव गुदि बिजौ सोंनानै लांनो फैगासिनो दं आरोना दाथ' नै सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर मास मोनसेया गायजाखायो आरोना हाफोरा एसे मोजां जानांगौ आरोना एसे गिसि जायो जानाया एसे गोरानावबो एसे टाइम लायो आरोना लोगोफोर ओमफ्राय मोनसे खोथाबाव गोबां मानसिफोरा कक'आ चक्लेट फुलिखौ खमाव मोन्दों होननानै लालाबायदों आरोना इसोर जाय बिथांमोना लादोंना ओमफ्राय बिसोरो बेलेग मानसिनाव लादों आरोना ओमफ्राय बिसोरो जोंनाव फन खालामनानै एम्फौ जानायनि मुलै बिदिनो बायदि बोरै मा खालामनांगौ बेसेबां गोजान गायनांगौ बेफोरखौ माने सोंदों आरोना ओमफ्राय जाय बिथांमोना दा चक्लेट फुलिनि बिजनेस खालामदों बिसोरो मोजाङै बै लाग्रा कास्टमारफोरनो बुजायना हराखै आरोना बेलेगनि कास्टमाराबो जोंनाव फन हरनानै ओरैबायदि डिस्टार्ब खालामबाय थायो आरोना मा खालामनो दा खोन्थायाबाबो जाया आरो खोन्थायाबाबोथ' गाज्रि मोनगोन ना ओंखायनो बर'जों बर' होननानै जोङो फोरमायनानै होयो आरोना चक्लेट फुलियादि एम्फौ अरोना एसे बेयाव मा मुलि सारनांगौ बेखौबो मोजाङै फोरमायना हरनो रोङा आरोना गोबां मानसिफोरा ओमफ्राय जाहाथे गावसोरा जेरै फुलिखौ फानदो एसे मोजाङै दायथ' लानानै बुजायनानै हरजायो आरोना गोबां मानसिफोरानो बे कक'आ चक्लेटनि बिखय बांद्राय मोनथिया नालाय ओंखायनो मिथिनायफोरा जाय नार्सारि बानायदों बिसोरो मोजाङै मोजां बै कास्टमारफोरनो बुजायनानै हरो आरोना जोंनिखौसो हेन्डेल खालामनो ना बेलेगनिखौसो हेन्डेल खालामनो जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेलेगनियाव लायो लानानै गावबा गावनो खर' गरम जानानै जोंनाव फन हरो आरोना बाजै मा मुलि होनांगौ आदा मा मुलि होनांगौ जोंना चक्लेट फुलिया एम्फौ जादों होननानै बिदि सोंहरो आरोना ओंखायनो आङो नैबे भिडिअनि थ्रुयैनो आङो फोरमायना होबाय जाय बिथांमोना दा कक'आ चक्लेटनि नार्सारि बानायदों बिथांमोना कक'आ चक्लेट फुलिखौ फानदोंबाला मोजाङै मोजां दायथ' लानानै हरबानो जाबाय आरोना कास्टमारफोरनो स' बिदिब्ला नै कास्टमारा दा सासे मोनफैबायनो आं दा थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ गासिनो जोंहा दा स्कुटियाव गाखोनानै ओरैबायदि मोजां थान्दा मोन्दों दुगैबायबो नालाय आङो दिनै बिराद कास्टमार नामा नोंथांना ओरैबायदि बिजि बेल' आंहा खामानिया माने नै मोनफैबाय ओरै नायहरदो बुंबाय थानांला ओरै मोनफैबाय नै बे बहानि जाखो गौरां थिनालिनो आरोना आं दै कारिगावसो होनफ्लांदोंमोन नै दा मोनफैबाय आरोना गौरां थिनालिनि आदामोना क'क्राझार गौरां थिनालिनिफ्रायनो कक'आ चक्लेट फुलि लांनो फैदों जोंना नै बयबो लांफैनो हागोन थाबनो लांफैदो ना ओमफ्राय आदामोना भिडिअ नुनानै माबायदि एक्साइटेड जादोंमोन गायनो थाखाय मोजां मोनदों ना जोंनि आबाद मावनायखौ ओमफ्राय माबायदि मोनदों गोसोआव मोजां मोनदों ना दा माखासे मानसिफोरखौ मा खावलायो गायना लानांगौ ना खैदाल लांगोन गासैजों 50 ना नै दायो बे कक'आ चक्लेट फुलिखौ गारियाव जाबनो थाखाय रेडि खालामनाय जाबाय आरो गासै 50 दाल लांगोन नोंथांमोनाबो गायनानै लानो गोसोबा बयबो लैहोर फैनानै लांफैदो नै दायो गारियाव जाबसिगोन
दाथ' बै क'क्राझार कारिगावनि फैनाय गारियावथ' जाबगासिनो ओमफ्राय नै दा बेरेंगाव होननायनिफ्राय फैबावदों आरोना बै नै गारि गंसेबाव मोनफैबाय नैबेनो आरो खाथिनि लोगोफोर दायो जोंहानाव चक्लेट फुलि लांनो फैबावदों आरोना बेंगलनिफ्राय लांनो फैदों नै गासै 2000 ओमफ्राय जाबखांजोब्बाय आरो दा लांसिगोन नै नायनानै लादो ओमफ्राय नोंथांमोनाबो थाबैनो लांफैदो नै जोंहानाव जा मोजांखा बेबायदिनो मोनगोन नै चक्लेट फुलिखौ गासै 2000 दाल लांसिगोन बेंगलाव लोगोफोर नै दायो राङापारानिफ्राय मोनफैबाय आरोना नै दा बिथांमोना मोनफैबाय नै लोगोफोर माने आंनावहाय फंबायमोन राङापारानिफ्राय लाङो फैदों आरो बिराद गोजान राङापाराखौथ' मिथिखागौ नोंसोरो तेजपुर ओरैबायदि गोजान ना तेजपुरनि गोजानसिमाव माने दिखियाजुलिनि ओरै साहासो नामा राङापाराया बेनिफ्राय लाङो फैदों आरो 1000 दाल लांगोन ओरैथिंजाय नै सायख'गासिनो दं बिराद खमावनो हरबाय आरो आं लोगोफोर माने गारि भारा मा भारा दंना अननानै नै ओरैथिंजाय दं नै बेखिनि आरो बिथांमोना नै ओरैथिंजाय आरो लड खालामगासिनो दं दायोनो नै आदामोना राङापारानिफ्राय जोंहानाव क'क'आ चक्लेट फुलि लांनो फैदों नै राङापारा मा गामिया नोंसोरना थारायबारि ना ओमफ्राय नोंसोरो इउटुबाव नुना फैदों ना निउसाव नुना फैदों नै बेखौ क्रेलिय होनना बुङो नै ओमफ्राय नै बियो निकनल होनो आरो औ भेराइटिसनि नाम दं आरो बे गासैबो दा जोंनिया माबायदि जागोन माने नोंसोरनिया लगाय गथाय मिक्स जाहैसिगोन ओमफ्राय डिमान्डआबो बिबारा एखेखा बैबायदि दालाय दानखानांगौ होनो माखासेखौहाय माने आनवान्टेड ब्रान्चेसखौहाय दानखाना होयोबा बेफोरखौ दानना होनांगौ आरो भिडिअ लानाय जाबाय दै नोंसोरखौ दा ओमफ्राय नोंहाबो इउटुब चेनेल दङ होनदों नामा दंबाबो हगारालै आं बिदि हगारा ना ओमफ्राय बबेयाव नुना फैदों दा आदाया बिदिनो माबायाव नुनानै इउटुबाव ना बड'लेण्ड रादाब ना बेलेग इउटुबारफोरनिफ्राय आंथ' डाइरेक्ट कन्टेक्ट खालामासै सासेया ओमफ्राय गायनो एक्साइटेड जाना दंख ना गायनाया जों आगोलाव एसे गायखांबाय ना ओमफ्राय जोथोन लायासै आरो दा आरो स्टार्ट खालामफिननो नागिरबाय ओमफ्राय माखासे मानसिफोरखौ मा बुंनो सानो दा जोंबो स्टार्टसो खालामनो नागिरदों नालाय ओरैनोथ' नुनानै मोजां मोनदों मिथिंजाय जाबायदि बयबो मावनो हागोन आरो कमार्शियेल मोनसे दंफां बेबो ओमफ्राय साहाफोरखौ गायोना थिग बे स्टाइल जुदि बेखौबो जोथोन लानानै मोजां गायोबा प्रफिट जानो हागोन होननानै जों आसा खालामदों आरो ओंखायनो जों माने इसा जानानै फैदों आरो राङापारा मा जायगा होनदों माइनावस्रि नै बहुत गोजाननिफ्राय फैदों आरोना आदामोना ओमफ्राय खाथिनिफोरा बहुत गियो ओमफ्राय जोंनाव धेकियाजुलिनिफ्राय फैबाय रौतानिफ्राय फैबाय दा राङापारा मोनफैबाय आरो ओमफ्राय दाथ' जोंनि आबाद मावनायखौ माबायदि मोनदों नुनानै थिगानो जोंनिथिंबो दङ सोरबा गायनायफोरा माने फिथाइखौ एसे मा होनो बेखौ गिदिरसिन जानाय नुदों आरो गिदिरसिन जानाय ना जोंना बे बारा गोबाव जायाखै सारि बोसोर सारि बोसोरल' जादों दे होमबा थेंक इउ आदा लड होखांजोब्बाय ओमफ्राय दा थांसिगोन आरोना आदामोना राङापारानिफ्राय सहैबा फन खालामबानो जाबाय एसे बुरजायो नालाय जोंबो दे थांसिगोन दा दे बाय बाय लादो मोजाङै मोजां सहैदों दे आदामोना ओमफ्राय ओरै फुलि थिखोगासिनो सान्दुङाव दोङो ना